हेलो फ्रेंड्स बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ एसएससि जुदि एग्जाम जासिगोन 16 नभेम्बराव एबा गाबोननिफ्राय जाय नोंथांमोना गाबोन जागोन अल द बेस्ट बड' जब इनफो यूट्यूब चेनेलनिफ्राय जाहाथे नोंथांमोननि एग्जामा मोजाङै मोजां जाना फैयो दा बेनिफ्राय जोंनि कन्टेन्टआ जाबाय एसएससि जुदि एग्जाम लिरनोब्ला थ' नोंथांमोना कभिड सेल्फ डिक्लेरेसनखौ लांफाथारनांगोन अब्लासो एग्जाम होनो हागोन नङाब्ला नोंथांमोना एग्जाम हलाव हाबनो मोननाय नङा स' बेखाय माबोरै जोङो फिलआप खालामनांगौ आरो जों मा खालामनांगोन मा लांफानांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन बेनिखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामदो मानोना लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना जेब्लायबो जब इनफरमेशन नोंथांमोना मोननाय जायो दा बिदिब्ला जों फैबाय फर्माव दा बेयाव फैनाय लोगो लोगो माखासे गाइडलाइन्स होनाय दङ नोंथांमोना बेखौ फरायनांगोन अब्लासो नोंथांमोना क्लियार जागोन बेयाव माखासे एडभाइस होनाय दङ स' नोंथांमोना बेखौ नायनानै एग्जामखौ हैबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना उनावहाय प्रब्लेम जायै बायदि दा बिदिब्ला लोगोफोर बेयाव जों गासैबो डिटेल्सखौ बुंखानोसै एबा जों मिथिना लानोसै बेनो जाबाय नोंथांमोना जेब्ला एग्जाम हैगोन अब्ला नोंथांमोना कभिड-19 नि माखासे रुल्स बेखौ फल' खालामनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना जेब्ला एग्जाम हैगोन अब्ला नोंथांमोना नैबे सेल्फ डिक्लेरेसन फर्मखौ लांफाथारनांगोन बेखौ लाङाब्ला नोंथांमोना एग्जाम हलाव हाबनो हानाय नङा दा बिदिब्ला आरोबाव लोगोसे दंबावो नोंथांमोना कभिड-19 नि थाखाय नोंथांमोना सेनिटाइजार मास्क लांनांगोन बेनिफ्राय नोंथांमोना नांगौ जिनिस लांफानांगोन जेरै एडमिट कार्ड अरिजिनेलखौ लांनांगोन बेनो जाबाय एसएससि नि दा लोगोफोर एसएससि नि एडमिट लांफानांगोन बेनिफ्राय गांनै फट' कपिस नोंथांमोना लांफाथारनांगोन कालारिं जानांगोन बेनिफ्राय आइडि प्रुफ दा जाय नोंथांमोना आइडि प्रुफ गैया नोंथांमोना मेट्रिक पासनि सार्टिफिकेट लांफानो हागोन होनना बुंनाय दङ बेनिफ्राय आइडि प्रुफआ जाबाय जायखिजाया मोनसे फट' थानाय आरो डेट अफ बार्थ थानाय जेरै लोगोफोर ड्राइभिं लाइसेन्स थानाय बेनिफ्राय पेन कार्ड थागोन आधार कार्ड थागोन दा नोंथाङा जायखिजाया दङब्ला स' नोंथांमोना लांफानो हागोन बेनिफ्राय बेफोरबायदि गैयाब्ला 10 पासनि सार्टिफिकेट एबा नोंथांमोना एडमिट लांफानो हागोन अब्लाबो एक्सेप्ट जागोन दा बेनो लोगोफोर बेनिफ्राय दानिया जोंहा बोरै फिलआप खालामनांगौ जों बेखौ नायनोसै थ' नोंथांमोना बे सेल्फ डिक्लेरेसन फर्मखौ प्रभाइड खालामथारनांगोन होनना बुंदों अब्लासो नोंथांमोना एडमिसन एबा नोंथांमोना एग्जाम होनो हागोन बा नोंथांमोना एग्जाम हलाव एन्ट्रि जागोन थ' बेखायनो माबोरै फिलआप खालामनांगौ आरो सोरनि साइन नांगौ आरो लोगोसे भेक्सिन लानायफोरा नांगौना नाङा स' नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौनो होनो सानदों थ' बेखायनो लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो मिथियो दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ प्रिन्ट खालामना लांनांगोननो 8 नाम्बारा बुंदों जेब्ला नोंथांमोना सेल्फ डिक्लेरेसन फर्म मोनदों बेखौ नोंथांमोना प्रिन्ट खालामनांगोन बेनिफ्राय फिलआप खालामनांगोन दा फिलआप खालामनायाव बोरै खालामनांगौ जों बेखौ नायनोसै स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दा बेयाव लोगोफोर माखासे गाइडलाइन्स होनाय दङ नोंथांमोना बेखौ गासैखौबो हानायसेबां फारि नायबानो जाबाय बेनिफ्राय एग्जाम हैनो थाङोब्ला नोंथांमोना घरि एबा बेल थ' नोंथांमोना जायखिजाया ब्लुटुथ कानेक्टिभ थ' जायखिजाया नोंथांमोना मबाइल बेखौ लानो मोनखाया बेखौ बयबो मिथिखायो स' नोंथांमोना बेखौ मोजां नायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननिया रिजेक्ट जायै बायदि एग्जाम हलाव दानिया जों फैबाय एडभाइस थ' एडभाइसआव बुंदों माखासे कभिड-19 नि बेयाव नोंथांमोना नायनांगोन बेखौ गासैखौबो नायनांगोन अब्ला नोंथांमोना क्लियार जागोन स' दानिया जों नायनोसै फर्मा दा फर्मा बेनो लोगोफोर नोंथांमोना बेखौनो फर्म नाम्बार 4 होननानै प्रिन्ट खालामहोबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना लिरनांगोन आइ हियार बाय डिक्लेयार नोंथांमोना मोनसे मोनदों दा बेयाव जायफोरा टेस्ट खालामाखै कभिड-19 स' नोंथांमोननि थाखाय बे जाबाय केन्डिडेट नेम नोङो केन्डिडेट नेमखौ बेयाव लिरनांगोन बेनिफ्राय रल नाम्बार लिरनांगोन बेनिफ्राय एग्जाम नेम लिरनांगोन एग्जामनि मुङाव नोंथांमोना होनांगोन एसएससि जुदि कनस्टेबल 2021 नोंथांमोना बेबायदि होनांगोन बेनिफ्राय एग्जाम डेटखौ 16 नभेम्बर होदो नोंनिया जि एग्जाम डेट दङ बेखौनो होनांगोन आरो लोगोसे एग्जाम शिफ्ट थ' एग्जाम शिफ्टआ फार्स्ट सेकेन्ड थार्ड थायो नोंथांमोना जेराव गोलैदों बेखौ होबानो जाबाय थ' दानिया एग्जाम भेन्यु नेम थ' नोंथांमोना एग्जाम सेन्टारनि नेमखौ लिरनांगोन बबेयाव जादों स' नोंथांमोना होबानो जाबाय इकम टावार बरझार थ' बिदि दङब्ला नोंथांमोना एडमिटआव नायनानै होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना बे साक्सेस जागोन स' बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय फार्स्टआवनो नोंनि नेम रल नाम्बार एग्जाम नेम एसएससि जुदि कनस्टेबल 2021 होनांगोन बेनिफ्राय एग्जाम डेट होदो बेनिफ्राय एग्जाम शिफ्ट एग्जाम सेन्टारनि नेम बेनिफ्राय सिगनेचार नोंनि स' बेयाव रावनिबो नाङा लोगोफोर रावनिबो डक्टरनि नाङा बेनिफ्राय जायफोरा नोंथांमोना भेक्सिन लाखादों टेस्ट खालामनाय दङ सार्टिफिकेट दङब्ला स' नोंथांमोना सार्टिफिकेट टेस्ट खालामनाय दङब्ला नोंथांमोना श' खालामनांगोन अब्ला बे गैयाब्लाबो नोंथांमोना हाबनो हायो दा बेयाव बुंदों जायफ्रा टेस्ट खालामाखै बिथांमोननिसो थ' जायफ्रा टेस्ट खालामजानाय दङ स' नोंथांमोना कभिड सार्टिफिकेट देखायब्लाबो थ' नोंथांमोना एन्ट्रि जागोन थ' बेनिसिम लोगोफोर एसएससि जुदि कनस्टेबलनि माखासे गाइडलाइन्स थ' जायफ्रा मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव